जय बाबा गरिया ini बाबा गरिया फुजा खायजागमोननि सालनो तैयै सिनि बाबा गरियानि रायदा किबा बाबा गरियानि कक्टमानो ini सालायनाय सिनि बाबा गरियानि रायदा गोथार लायक्रां जों याफंनि सिं सालायनाय सिनि बाबा गरियानि रायदा कक्टमानो सायाखौ सकां पहिला उ गोथार लायक्रां बाबा गरिया काहिनी गोथार लायक्रां सुइजाक बनो सुइनाय न सिनि धर्मगुरु सुजन कुमार जमातिया न पहिला खुनुमा याफारजाग सिनि बाबा गरिया रायदा न सुइनाय सिनि सिरि सिरि बाबा सुजन कुमार जमातिया बनि गोथार लायक्रां सुइजाक बनो जों बाबा गरियानि काहिनी याफंसिं खोनालायनाय जत बाबा गरियानि बुसा हायखोबा जे बाबा गरियानि न मानै तंनाय सवारि संनो आनि हामजागमा सिबाय याफारजागो हायदि हिंखे दिनि बाबा गरिया फुजा खायजागमोननि साल किबा बाबा गरिया बासामानि साल न तैयै बाबा गरियानि रायदा न जों दिनि खोनालायनाय हायदि हिंखे एक नम्बर फ्रिस्तानि सिं जों सेंलायनाय बाबा गरियानि रायदा दिनि गोथार लायक्रां पहिला सकां मोताय सायसुं तंमानि ओ मोताय सायसुं बनो के मुं फारनाय गरै हायनि बांगै बनि साकनो मुं फारनाखा सोब्राय होनै ओ सोब्राय सायसुं तं थकजागलिया आसगै मक्ते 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 मगमानि बनि साकनि कुटुं तं फ्लामानि ब अंखारै थांखा अंखारबानि उ कुटुं के बुनो सुरजांनाय गरैखा आसुक दरखे बनि कुटुं तंगुइ थांखा कुटुंनि लगे गोसां अंखारखा उ अंखारमानि कुटुं गोसां दुलजागते दुलजागते दुलजागै नगबार सिस्टिंखा नगबार सिस्टिं मा बाय दुलते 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 दुलि किटिं कटमा ओंगै थांखा किटिं कटमा ओंतै पेक हगै सेराबसाय थांखा बुबाग्रा सोब्राय राजा खाका मानि नखा नखा साकावा पेक हागै थांगै साल ताल आथुक्रै नक्षत्र तंमानि थं सिस्टिंखा सालो कुटुं न तैयै मंनायखा बनि साकनो सोब्राय गरिया साकनो मंनायखा आकात्था मंनागै सालनि बेफ्रें कागै फाइमानि हनै ताल मंनागै बासायैखा आसुकनि गोसां न तैयै बुफां वाफां बलाय कलै आसायरनि बरक मुनि सरगनि बख्रग न थामदा खलाय तंमानि माइबार खुरबार गोसां रय बलाय कलै आसायरै तंमानि हनै गोसां न तैयै बनि साकनो तालो आकारनाय बासायखा बिकात्था मंनागै उ कुटुं बाय गोसां सालनि कुटुं तालनि कुटुं यांवायसा नगबार बंबार बाय बुसाजागते बुसाजागते बुसागै वातै गोबांमा फायखा वातै गोबांमा ओंमा बाय दै सिनि ओं थांखा दैयो सोब्राय गरिया बनि साकनो दैयो हासंगै आसमां ओंगै गुरि नायखा दैनि बेसेर फेना मालायखा उ फेनानो फेनाव तंनाय हनै बुमै यगमो गरै हाकुं बिया तैयाव बिया खलायगै मालै तंनाय
hनै u phenago boni sakno bubui ongui ha songui naikha u phenano aste aste ha khai thangkha ha wngmani ulo bufang wafang toksa tongmului thung sristi khai rokha sristi khaimani ulo mwnungso sa hwnui songnari sano boni sakduk mangdukno naiui karigui rohokha songnari sa hwnui u songnari sano mwthangani bangui boni sakni mathung sori karigui rohokha songnari sano mwthangui tongmui di hwnui mathung sori mongui u mathung sori hao phaisok phaikha ama soyendri mongnagui songnari sano pusigani bangui waisa borok waisa musuk waisa soyendri ama waisa mathung sori khlaiui songnari sano pusi phaikha u songnari sa no riti niti chagani nungmani buthai wathai chagani nungmani phwrwngui songnari sa kotorma thangkha songnari sa kotorma wngmani porego mathung sori boni sakni boni godnani thwino holongni dangaio darogui songnari sano glangui thangkha naidi songnari sa ani godnani thwino holongni dangaio dagui narokdi holongni dangaio dagui holong bai kholokbui horsini salsini porego khulogui naidi songnari sano sai glangkha mathung sori yang uttor digi thangte thangkeno kusung sini nowari khor sorge lamago gologui mathung sori boni sorgao phirogwani bangui gologui thangkha songnari sa rutukte thangui malaikha songnari sano nugui songnari sabo mathung sori buma soyendri no nugui aro kwbagui kalaijakha ama angma tangkhe tongsinai hinui songnari sano soyendri musukma ama sagui klangkha naidi songnari sa ang sorge mathang sidai ani mol pailaha nung nini bongso nini jaiti gusti nini de holongni bisingo holongni dangai bisingo je mamani bono nini takhok bukhok nai borok no nung bongso adi rok no sai khnarodi hwnui kok kwchari klangkha naidi ang borok waisa mathung sori borok waisa musukma soyendri ama waisa khlaiui nono pusi toromani ang hai musuk ma hinkhlai nini ama hinkhakadi nung musukni dud no charoi kharoi si nono toroi tei phaibani o musuk hinkhe nini ama hinkhakadi nini amani bahano nung tasadi hwnui afrono songnari sano kok kwchari klangkha musuk hinkhlai nini amani soman nini ama si hwnui afro teibo sai klangkha je ang hai musuk ano kosolkhe o sangsaro achainai bono hinkhe nini ama hinkhakagui tongjadi nini ang haino o musukma khe achainai no boni bahanole tasa baijadi hahi
ama soyendri ama songnari sana koksarai boni sorgeni lamago phirogui thangjaka oma ikeno songnari sani buma mathungsori soyendri ama boni sorgao phirogmani yagolo songnari sa kate phaigui salsini horsini sanu karo jamaliya o holongni dangai bisingni je kutugbai mani walalai mani horsini salsini kaya khosakang te horsa aikeno horsini kanai ha hoprokeno bo tongjamaliya saisungsuk o songsar kotoma o haini bangai phiyogui marokha aprokeno o holongni dangaini bisingni soikot soireng ami pangdung hanoi jani ja rob alka khlaigui kokfloi phaibeka kokfloi phaibai mani yagolo songnari sanu juda juda bumung koini koi sollaya hanoi bumung pharobaikha soikot soireng ami pangdung hanoi last dewo phaikha borok munisono kosol khlaigui borok muniso khlaigui bwrima masa ongkhari phaikha bono hinkeba bo sipuila amani soyendri ama thöini godnani thöini holongni dangaini asai phainai hanoi bono boni bumung kortatihi mung pharokha o songnari sana horsini salsini karo maya khosakang khulok daimani bangino soikut soireng ami pangdung khlaigui koplemai kha apron sini siseng sraddo hondi ta buthoi thanigo jeng sraddo khlaigui jeng nerasi chalaitegui sraddo khaimani baba goriano horsini salsini kaimani Serai asailah hangkire horsini salsini porego jeng lapra maromani serai khonai gothar kailai panda nglai proke jeng horsini salsini bengka barigo chati sogui tonglaiui horsini salsini pore bengka bari khaglai o aphorni sini horsini salsini sirisiti sini ungui phai botom hamale afro जों बुजिथाय खालायो नायदि हरसिनि सालसिनि सि कारो जामालिया उ संनारि सा हायनि बाङैनो सैकुट सैरें सि आरनि उदार ngै फाइसिरि हायबा जर्म ngै फाइसिगु हायनि बाङैनो जों बरक जों बाबा गरियानो फुजा खायला हांकेनाय जों हरसिनि सालसिनि पुरा माकारो हरसिनि सालसिनि काया हिंखेलाय sini puja khaimani success ngya kiba जों बनतबा हनाय पूर्णा सग्या हमा हाय जों काइलै बलाय फ्रग बहायनो बेंगा बारे सालसिनि हरसिनि जों हाकेन मा तंगु बहायकेनो हानि बांनो आफरनसिनि सिनि सालसिनि हरसिनि हनै सिनि सिद्धांत रीतिनीति खाइ फाय के फायदि तेगायसा हा संदा सानि लाय हाय सालायफिनि अमायकेनो संनादिसा तंलायते ओ कटाति बाय सैकुर सैरें आमी पांगदुं तै मताय बैसनाय रखजागनाय संनादिसा बरक संसार चालायते नंलायबो एक दिनो हिंकेलाय संनादिसा बनि जाजागनाय नुजागनाय नायगानि रुतुगानि बथाय वाथाय रुतुगानि हि थांफ्र उ करताति नगो तंसक जागो उ सैकुट सैरें उ आमिबाय पांगदुं जे वालाय मानि उ आमिबाय पांगदुं वालाय मानि कुल सिपायलाया एकेबा उ करताति तमा खायखा उ आमिबाय पांगदुं न नक्सिबो थामाबाय थुं मारै फंसा
thung togui rồi hobai ke ba toklai rồi hoi bai ke ba thung thang bai bai jal ha hakene sui kut sui ring honglai jaka phadi dadale bufang buthai gothung nu sagu जों गोथों नोसागै दंगासिनाय जों बासै बायले तगजागै जों अर दंलालिया नक्सिबो थामाय तगजागैले सैगु सैरें आमि पांदुं नगनि अखार थांबायखा अखार थांबाय माने उलखलाय संनारि सा फाइ सकफायखा बोथाय वाथाय तब माने फाइ सकफाय माले बनि सैगु सैरें आमि पांदुं गरिखा कतातिनो सोंफायखा सैगु सैरें आमि पांदुं ताखौ बहुक संबियां थांबायखा होनाय आफोरखे कताति साखा आरो खिबायो आरो साबायो बैथायानाय दै खक्तय फैखेसि पेले पेले नुं सजा सा सजा इनकेबा फंसा तग रहमानि अंखाय थांबाय बेले हानाका निसाय दं इनकेबा उ संनारि सानो खास अरमालिया बनि ताखौ नो रुतुक देनाय जानो नै रुतुगै थांजा रुतुगमान के सैकुद बाय सैरें केबलेनो दैमा कतमा पारं थाय दै कतमा पारं थां पालिला हा उ आमि बाय पांदुं केबलेनो छब दैमा कतमा पारं आय जामालिया yang पारोनो कालाय दंजाला आफोरखेनो उ संनारि सा चिंतामणि ब सगुइजाक हाके तय फाइ सोंफायखा तानि हाय हायके फाइला नायदि आ ताखुक सं सैरें बाय सैकुद बरकले गोथों चाय दंलाय सिनाय बलं थांबाय बेले हा जोंब्ले दै बारंमालिया अरसि कालाय मा दंजासि इनकेबा उ संनारि सानो हाहाय तय फाइजा फैखा आ निरनते नक्सिबो थामाय ता तगबाय जासिदि ता ते तग्र बायलिया नै उ सैकुद बाय सैरें केबलेनो नगत फाइदि जाखा हाकेनो ताबक जरा जों जिनि नगु सैबाय आमि हाकेनो जोंनि आफोरनो जोंनि बुरा बुरि रक सागो सै आमि न नक्सिबो थामाबाय ता तगदि साजाक माने कक्त मारक अमाइखेनो जों सैबाय आमि न जों नगमाखा सैकुद बाय सैरें केबा बलंग थांबाय बायबाय जाखा हाकेनो संनारि साबाय उ कताति तंते सालायगै एक दिन खलाय जे बुबाग्रा सुब्राय गरिया बनि साकनि कारी रहमानि मालुमाबाय खुलुमा थांनि निराव देशआव मयतल हाव बोथाय वाथाय गरै हिंखेलाय संनारि साबाय करताति सागै थांगै तंगानि तक्सा तंगलै सागै थां तंगानि निरक थांदि निरक हजागमानि बरक फायै माइतां हिंखेबा माइरं नुथायो खोल हिंखेबा खोतों नुथायो बहाय खलायगै थायै दंफायबाय जाखा उ बननो उ संनारि साबाय करताति चालाय नुंलाय आरो नों सीता पिता रीति नीति नोंया माइरं आरो नो चेत्र चागो आरो नो खिकै फैयो आरो चेत्र चागो आरो माइ फांया फांगो खिकै फैयो एंखेबा सालसा मु माइलुमाबाय खुलुमा तंजामालिया बरक हाहाय फिर थांबाय फिखा सरगेव सब्राय बुबाग्रा गरिया न थाङै सालायखा नायदि संनारि साले आरो सागो आरो खिगो जोंले आरोले तंमालिया उ मयतल हावले नै थाङै सालायखा के यां खेबलेनो संनारि सा खेबलेनो रीति नीति नोंजाया आरो सागो आरो खिगो सालसा एक तालतुंनि ताल जरा माने चैत्र मास सातुं हकिसो कुतुं बुफां वाफां बलाय बुलुय फुं कलायजाक बलाय बुलुय कलायजाक बोथाय वाथाय गरिखा आफोरखेनो
उ संनारि साबै करताति मासा लालिया बथाइ वाथाइ करिखा मासालिया हिंखेबा आफ्रोसी उ संनारि साबै करताति मुइतो मालाय मताइनो आफ्रोखे मताइनो आसावै सालाय जाखा ओ मताइ चिनिले साजांनाय करिखा नंजानाय करिखा फायै सारो फाइजादिबा खारो फाइजादिबा नै संनारि सारो आफ्रोसी संनारि साबै करताति कालाय जायो आरो जों बुजिताय खालायो सिरि बरं मनुष्य चाबाया नंबाया तंबाया तंखा हिंखेलाय मताइनो मइतो माया जे समय मासाया मानुया दन्द दसा उनफ्रो काइसेसी मताइनो मइतो मागो ओ मताइ हलायो मताइनि थानि थांलायो आरो बुजिताय खालायो हानि बाङै जों दन्द दसा याको सानि जों बाबानि थानिगो देयाय थाइखालायो खनो थाइखालायो बाबानि बोमों सालवाइसा फानो जों बोमों खथाइखालायो हानि फाइदि हिंखे तिनि बाबा बाजामानि साल तिनि शनिबार तिनि बाबा फुजा खाइजामनि साल न उसुगराखे नसिनि कथा लाइक्रां कक्टाम सालायमानि न उसुगराखे मथाक लाइग्रासिनाय फाइनाय हाहाय शनिबार दिन जों हाहाय दै पात काइसा जों परे खोनालायनो जतन हामबाय जय बाबा गरिया जय गुरु